बे अष्ट' बास स्टेन्ड। ओरैहाय खैला मैला साइडनिफ्राय फैबाय, ओरै थांनानैहाय ओरैहाय माबाजों थांबाय आरोखि, ओरै फाथाबारि बिदि थांबाय आरो साहाथिंजाय थांबाय। रुंजा बर' आइजोफोर नायदो माबायदि फ्रेस फ्रेस माल मोनगोन आरो। ओरैहाय नै सोरबाफोर आमथिखा हाथायाव फैयोब्ला नै मादैमोननिफ्राय लांनो हागोन आरोखि, माबायदि फ्रेस फ्रेस माल बाय फानो आरोखि, बायदिसिना फानदों आरोखि नै। दे मादै, मालाबा लोंहोनाय र'। दे लोंहोगोन दे। हरै देखायलांबावनि लोगोफोर मा मा फानो। नै बेयावबो सासे गियानि आइजोआ बेयावबो आरोखि नै, नोंथांमोना नायनो हागोन। माने सोरबा मानसिफ्रा माने सोरनिबा मा फिसाइफ्रा बा हिन्जावफ्रा फिसाइनोसो होयो आरोखि खामानिखौ। नाथाय बिसोरो नायदो, गियानि आइजो जानायखाय गावनि न'खरखौ गाव फोथांनो बायदिसिना फाननानैब्लाबो बिसोरो न'खरखौ सामलायो आरोखि। नै बिसोरनो जाहैबाय गियानि आइजो आयंमोन। दे हामबायसै। ओरैबो नायनो हागोन, गोबां बर' आइजोफोर दङ नै। माने बे जाहैबाय जों गामिनिनो, माने बिनि भिडिअखौ माखासे साननि उनावहाय नुनो मोनगोन। दुखु मोनबाय नामा? न'खराव बिराद माहाजोन आरोखि, अब्लाबो गियानि आइजो जानायखाय न'खरखौ फोथांनो थाखायहाय औ बायदिसिना सिं साब लायनानैब्लाबो गावनि न'खरखौ फोथाङो आरोखि। न'खराव जेनिबो जिंगा गैखा आरोखि, ओरैबायदि माहाजोनखा आरोखि। होमब्लाबो नाय, थारमाने गियानि आइजोफोर आरो नैबेफोर जाहैबाय बर' आइजोफोर। गोथां गोथां मैगं थाइगं नोंथांमोना मोननो हागोन आरो। मोखांखौनो सिमायोसो नै। औ, ओरैबो सासे दङ सिंसाब माहाजोन, न'खराव जेनिबो जिंगा गैखा आरोखि, अब्लाबो गियानि आइजो जानायखाय माने गावनि न'खरखौ फोथांनोहाय बेबायदि फानो आरोखि। बिसोरो नायनो हागोन, बेबायदिनो जानांगौ आरोखि आइजोफोरा। ओरैबो नायदो नै, माने बर' आइजोफोर बायदिसिना गोथां गोथां फ्रेस फ्रेस मैगं थाइगं फानो आरोखि नै, नोंथांमोनाबो नायनो हागोन। बेफोरनोसै बर' आइजो, बर' आइजोफोर नै बायफैजेनबायानोसै आरोखि। नै जे मादैया दखान होगासिनो दङ। अ गोथां गोथां फ्रेस फ्रेस मैगं थाइगं मोननो हागोन नै मादैनि दखानाव। सोरबाफोर आमथिखा हाथायाव फैयोब्ला मादैनिफ्राय लांनो हागोन आरोखि, एसे एनै खम समनि हरनो आरोखि। औ बेफोरनोसै। ओरैहाय गोबां मैगं थाइगं दखान दङ, नोंथांमोना नायहरनो हागोन। बिसोर गासैबो बर' दखान।